गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ दिनै 3 मार्च बड'फानि गोथार जोनोम सान एबा फरायसा सान। 3 मार्च बड'फानि गोथार जोनोम सान फरायसा सानखौ मिरु आरो क'क्राझार जिल्ला एबसु जथाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमानि थुलुंगाफुरियाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों दिनै खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामबाय। मख'जायोदि दिनैनि गोथार सानखौ आसाम नाङैनो गासै गं 23नि बांसिन जिल्ला, गं 193नि बांसिन दख'रा आरो गं 40निबो बांसिन दालाइसा एबसुआ फालिनो थाखाय लाहार फाहार खालामगासिनो। एबसुआ साफ्रोमबो बर' फिसाफोरखौनो दिनैनि सानाव जिल्ला, दख'रा आरो दालाइसा आफादफोरा बड'फानि जोनोम सानखौ फरायसा सान महरै खुंगोन थावनियाव बाहागो लाहैनानै बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि सावगारियाव बिबार बावनो बयखौबो खावलायहरदों। फैगौ 4 एप्रिलाव खुंफुंजानो गोनां बिटिसि बाजेट जथुमनि एसेम्बलि हलाव मबाइल फन लांनो मोना होनना एसेम्बलि जथुमनि खुंथाया फोसावदों। एसेम्बलि जथुमनि नेहाथारिया फोरमायथिनाय बायदिब्ला बाजेट जथुमनि समाव CM, EM, MCLA आरो खौरांगिरिफ्रा मबाइल फन लांनो मोना होनना रोखा बुंथियो आरो गांसे अफिसियेल नटिसबो होयो। फैगौ 1 एप्रिल 2022 अक्ट' खालारखालि शुक्रबार बारायाव जोंनि भारतनि गाहाय मन्त्रि मानगोनां नरेन्द्र मदिआ भारतनि फरायसुलि आरो फरायसुलाफोरजों 1 रिंगायाव बायदि रोखोमनि ससियेल मिडिया आरो खौरां बिजोंनि गेजेरजों जेरैहाय फेसबुक, इउटुब, DD निउज, DD इन्डिया लाइभ आरो बायदि बायदिजों थुलुंगा होनो थाखाय खाबुखौ लानानै आनजादखौ आनजाद फोरबो बायदि फालिनो थाखाय थुलुंगा होनो ओंखारदों। जायनि जाहोनाव गोबां फरायसालि आरो फरायसालिमाफोरखौ बाहागो लानो खावलायहरदों। बेनि थाखायनो चिरां जिल्लानि बिजनीआव थानाय जवाहर नवोदय बिद्यालयआ बे हाबाफारिखौ गाहामै गाहाम खालामनो थाखाय हाबाफारि लादों आरो खौरांगिरिफोरखौ फोसावनो थाखाय खावलायहरदों जाहाथे फरायसुलि आरो फरायसुलाफ्रा भारतनि गाहाय मन्त्रि थिननाय बायदि आनजादखौ गियालासिनो आनजादखौ आनजाद फोरबो बायदि फालियो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। क'क्राझाराव स्कर्पिय' गारिजों लोगोसे 3 गान्जा फालांगिरि हमदों। क'क्राझार पुलिसआ मोनसे स्रेट सुलुंनि बिथाजों संदाननानै कारिगाव थानाय 3 नं माहारि राजा लामायाव 11P7551 नम्बरनि स्कर्पिय' गारिजों लोगोसे 4 गान्जा पेकेट हमनो हानायजों लोगोसे 3 सुबुंफोरखौ हमनो हायो। हमजानाय गान्जा फालांगिरिफोरखौ मुकेश कुमार बिहार, मिथुन मिया मानकासार, हासानुर रहमान मानकासार होनना सिनायनो हायो। खौरांगिरिनि सिगाङाव क'क्राझार जिल्लानि SP प्राटेक बिजय थुब्बिया फोरमायनाय बायदिब्ला सिखावफोरा त्रिपुरानिफ्राय बिहार फारसे लांगासिनो थानाय बुब्लियावनो हमनो हायो होनना रोखा बुंथियो। बर' हारिया सोरांनि मोखां नुवाखै। BTR रेकर्डआ बर' हारिखौ फोजोबस्रांगोन। बर' हारिया गोथौ अलखदाव गोग्लैबाय होनना दुखुनि आबेगजों समाजारि बिजोङाव फोसावदों NDFBPनि बारग' आफादगिरि आरो BTR रेकर्डआव सागान होनाय देरेन्द्र बर'आ। बिथाङा गोदान दिल्लीयाव दावबायना भारतनि खुंगिरिफोरजों बर' हारिनि जेंना जेंसिनि सायाव सावरायदों होनना फोरमायदों। लोगोसे NDFBनि 34 बोसोर जौ बाउसोमनाया फैमाल होनना बुङो। जेब्ला BTR रेकर्डनि गेजेरजों बर' हारिखौ फोजोबसिगोन होनना जों फिननाय होयो अब्ला थासारिया सोलाय सोल' जायो। 34 बोसोर उनाव सान्थि सुक्तियाव सागान होगिरिफ्रा रंजानो हायै आरो NDFBनि दफाफोरा मोनसेबो बोस्रांजायाखै होनना फोरमायो अब्ला रायज्लायनो गोनांथि दं होनना बुंनांगौ जायो। गोरोबथानि उनावबो सागानगिरि सासेया जोबथेसालियाव थानांगौआ बोरै सान्थि फैनो होनना सोंलु खालामो बिथाङा। बर' बिजोंखौ रैखाथि होनो थाखाय बर' थुनलाइ आफादा गोख्रों खामानि मावदों आरो नाजादों। उदालगुरि जिल्लानि हरिसिंगानि बेन्दोङाव थानाय बनगुरुम माजुलि अरगें गेलेग्रा फोथाराव बर' बिजों फरायसालिफोरखौ रैखाथि आरो जौगाखां होनो थाखाय रायजो राजा आरो बर' थुनलाइ आफादजों गोनांथार सावरायमेल जानानै थाङो। बे सावरायमेलाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लोगो नेहाथारि मेब्लाराम बसुमतारी, उदालगुरि जिल्ला धोनस्रि थान्दैनि सुजुगिरि मगेन्द्र बर' आरो लेङाइ सुजुगिरि उयेनसा बर' बिथांमोना बाहागो लाफैदोंमोन। दानिया फैदो जोबथा खौराङाव। धेमाजि जिल्लानि सानजारि नोगोर सिमेन्ट सापरनि सिङाव थानाय सनापुर गामिनि सनापुर बर' गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बर'नि माहारियारि आफादफोर सिमेन्ट दख'रा एबसु, सिमेन्ट गुदि बर' थुनलाइ आफाद, सिमेन्ट दख'रा आबोब, सानजा सानजारि नोगोर UBPO, बोखावै लखिमपुर जिल्ला बारग' बेल्ट अनसाय आफाद आरो बारग' NDFBआ जथायै रंजालि बैसागुनि खाम सिफुं फोरोंथाइ मावबादा लादों। बेसेन नाङै मावबादाखौ बेखेवनानै होयो धेमाजि जिल्ला UBPOनि गाहाय नेहाथारि दिपांकर नार्जारिया। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय। जै बर' हारिनि गोजोन्थों।